खुलुमबाय। गिबियावनो खोनासंगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। आं किरन बर' गोदान दिल्लीनिफ्राय। आं गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय खन्थाइ। फैदो बिदिब्ला जों बयबो खोनासंलांदोनि। खन्थाइ। नोंनो जोंनि जिउ थुनलाइ सिबियारि बिथांमोननि गोसो थोफ्लेनाय मोजां मोनफ्लेनाय, नोंखौ लानानै सुजुना गालांनो मोजां मोनो गावनि सानस्रि, नोंखौ लानानै फोसाबनो नाजायो सोरनिबा दुखुथिया जिउ जारिमिन, सोरनिबा हांमा हांसाजों नाख्रेब जानाय। गोजोन सोरां होयो नों लिरगिरि आरो फरायगिरिफोरनि गोसो गोरबोआव। नोंनि नाजानायाव सोरनिबा जिउआव सोरां, सोरनिबा थांखि होसोलांनायनि जाफुंहोनाय। लिरगिरिनि सिनायथि आरो मान गोजौ खालामनाय। खोमसिया सोरां, मोनथियैखौ मोनथिनाय, बुजि मोनैखौ बुजि मोननाय। नोंनि थाखायनो बायखोन्दा डिमापुर माइबां कासारनि सिनायथि। गोदोहां गोदोहां जालांनाय बर' हारिनि गावजों गाव एना एनि जालांनायनि सिनायथि। बर' बिमानि बिब' बिनानाव बिबाजैनि दुखुनि मोदै हुगारनांनायनि सिनायथि। रंजाथाइ फोरबो फालिथाइफोरनि सिनायथि। हारिनि हारिमु फोथांना लाखिनायनि सिनायथि। थांनानै थाबाय था नों जोंनि थुनलाइयारि सिनायथि। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।